एकदम आंनि बोराइजों आंजों बानायनायमोन खुनु मिस्ट्रि नङा नालाय दा जखा गैया ओमफ्राय टेंकिनिफ्रायसो गुड मर्निं सोनाफोर आंनो जोबान ब्लॉग तुमको फिन खेबसे बरलायबाय साबाय मजायाव जे भगवान महर लानो सोनाफोर दाम गैयै भगवानसो हाजो उफाय गैया ओमफ्राय आं न'आव फैनानै माने एसे बांसिन गोजांनाय मोन्दों गारामाखौ एसे सेब मोन्दों स' एसे खाथबनानै लाबाय आङो गोदो फिसाजोनि खिथाबखौनो दंमोन नालायथो सुनानै दोनखानाय सखानो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बरायबाय आंनि गामिनि ओंखाम संग्रानिफ्राय सोनाफोर नायदो ओमफ्राय आं लाल साहा फुदुंगासिनो दङ ओइ उखुन्दै गुनायाहाय बयबो गावबागाव खामानि आं एसे देखायनोसै नोंथांमोननो आं मा देखायनो हायो ब्लग्सखौ इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो सोनाफोर फुरा नायलांबानो जाबाय आरो ना बेनो जाहैबाय जोंनि ओंखाम संग्रा नोजोरा सोनाफोर ओंखाम संग्राया उनावसो बानायदेरनायखाय बेखौ कालार बेहा बाहागो मोनथ'वाखसै ओरै कालार मोनबाबो बे ओंखाम संग्राया बाहागो गैया आरो ना कालारनि स' बेनो आंनाव न'आवनो एथ' मोजां ओंखाम संग्रा एथ' मोजां न' थानानै आङो मालायनि न'आव भारा थानांगौ मा खालामनो मोनसे टारगेट थायो होनबायना सोनाफोर बयहाबो फिसाफोरखौ एसे साबसिनाव गाव गावनिफ्राय साबसिन जाथों होननानै साबसिन फोरोंनो होननानैनो जोङो बिदि थागोमाबायनांगौ जाहैयो गाबनोसो ओंखारो आङो मालायनो मासे फैसा होनांबाय थाबा आंनो बाराबा लरासो आंनावनो दंखायो थानो आन्था खुसि थानो आन्था दंखायो आंनावनो स' उफाय गैया सोनाफोर नों हिनजाव मानसिया जेराव खिथाया मावनानै जाखानांगौ स' भारा थानानै जे गोजोननाय मोनगोन मोजां मोनगोन बे मालाबाबो जानो हाया बांसिनसो दिगदार बेयावबा आहा ओइ आदा उमुक एसे लाबफालाय मैगं इदि बा दा बुलार फवासे लाबोफा बिदि होननानै बिहरनोसो मोनबावो आङो बेयाव थाबा आगोलावथ' आं बिदिमोन दाथ' नों गाव जानो लुगैबा गावनो दों थांनानैलाय मा जानो लुगैदों दों थांनानैलाय खम जाला सोनाफोर स' बिदि नङा सोनाफोर आंथ' मोजां मोना आं बेयावनो मोजां मोनोमोन मा खालामनो आं दा उफाय गैया थानांबाय आंहानो बेयाव ग्रोब ओंखाम संग्रा टेनसन गैयामोन सोनाबा आदै खायबावनो आं सोनाबा नायबाय थादो आं मायाव सोलिबाय थादोंमोन नैबेहाय बेसिन लागायनो जायगा दोनखादों लागायगोन सोनाफोर गोबावानो जाबाय ओंखाम संना लुनाया खिन्थु लागायनाया बोरैबा ग्रोब जाथ'वाखै आरो बेसिनाबो लाबनानै दोनखाबावबायसो मिनानै थैगोन लागायनायल' जाथ'वाखै ओमफ्राय लागायगोन आरोना सोनाफोर फ्राय ओरै ओंखारनाय लोगो लोगो जोंनि टेंकि दै टेंकि आरोना दै टेंकिया मिनिथावथाव दे सोनाफोर आं नोंसोरनो खिन्थानो मा जादों ओमफ्राय सोनाफोर बे टेंकिखौ नायनानै ला बे टेंकि दोनग्राखौ आरोना एकदम आंनि बोराइजों आंजों बानायनायमोन खुनु मिस्ट्रि नङा नालाय दा जखा गैया ओमफ्राय टेंकिनिफ्रायसो फिसासिन आरोना मानसिया बोरै जखा लाखाजोब्बाय आं होननानै आंखौ जा इथा फुख' होबाय बियो दाना इथा फुख'नायनि उनाव ग्रोब बानायबाय दाना टेंकिनिफ्राय फिसासिन जाबाय आरोना नायदो ओमफ्राय लिरनानै दोनलायदोंमोन नै जोङो माला बानायदोंमोन 2019 बानायदोंमोन होननानै लिरनानै दोनदोंमोन आङो 6 डिसेम्बरावहाय एसे गोमोरलांनो हमबाय आरोना ओमफ्राय जखा गैया आरोना बिथांनावबो बियो बानायफेरा नालायथो स' बेयावनो जोंहा थोरसि लथा सुयो ओमफ्राय माने खाथियाव खालामनानै लाबोदों दंखला बिथिं नङा जोंनाबो बे ओमफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बेयाव ग्रोब जोंना माने माइया हारसिं जाबायमोन नालाय गेजेरावहाय स' खाथियाव लाबोनानै दोनफैदों आरो बेयावहाय ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनाय लोगो नैबाय जोंनि न' लांदां आरोना ओमफ्राय बै जोंनि दुलि ओमफ्राय बेयाव नै ओरैनो सङो ओमफ्राय दा बर्थमान बेयाव बारा थाजाया दाउखुमै जानानै दङ मैया जोंहा बिमा फिसा एसे बाजादों ओमफ्राय बेयावनो एसे दै फुदुङो जोंहा अमानो माबा माबि आदार सङो आरोना न' लांदां ओमफ्राय माने बानायनो हाथ'वाखै बानायनांगौ थाखा फैसायाबो एसे बिदिनोसै नालाय ग्रोब ओमफ्राय लेथेर फेथेर बुस्थु दं आरो बिदिनो मा सना फैदो एसे जोंनि न'खौ खिथानोसै जोंहा ओमफ्राय ओरै ग्रोब फैनानैसो जोंना दंखला ओरै जाफैयो आरो माने एसे जानगार जाफैयो दंखला जानगार नङा बेरानि सिङावनो ओमफ्राय मा होनो इयावनो दंखला ओरै दं आरो ओमफ्राय टेंकिया बेयावमोन आगोलावहाय ओमफ्राय गोजान जानायखाय टेंकिखौ एक्सट्रा बैयाव लानानै थांबाय आरोना बेनो ओमफ्राय ओरै जोंनि फायखाना ओमफ्राय बैथिं जोंनि बारि फैदो मामा ओमफ्राय नै बेसेबां दिगदार रायजोफोरा चलो ओमफ्राय नै बिथाङानो जाहैबाय आंनि बिखुनजो बिमाया बेनो बिथाङा अर्दार बानायदोंमोन नालाय एसे जखा मोना जादों ओमफ्राय एसे थिग खालामगासिनो दं सिना हरो नै मालाय खानाय जाथि एसे फोनसोलायो ओमफ्राय खानाया गजोब्बाय नालायथो अर्दार बानायनो नागिरदों र' देखायगोन ना अर्दार बानायनो नागिरदों नालाय माबा बेयाव दाउखुमै जानायखाय बेयाव संसै नो एसे मा होनो अमा दं नालाय अमा फिसा ओमफ्राय अफ्रिथ' गैया नालायथो जोंहा ओमफ्राय माबा आरो बे संनानै ओंखाम माइरं मोनो जोंहाबो थाइसे ना थाइनैनिखौ मिथिबाय जोंहाबो माहाजोन नङा नालाय बिबैनि नामाव मोनो आरो माने मा सना ओमफ्राय जोंहा इसारानिया एसे न'खौ सुगासिनो दङ गाग्लिग्रा खालामथार नालाय जोङो फैनानै ओमफ्राय लाल साहखौ आं लुनानै लागोनसै ओमफ्राय फारि देखायबाय थानोसै आरोना आङो सिलायावनो ज' लाल साहा लोंनानै जोङो लाबाय आरोना सनाफोरनि
दुध पानिखासोमोन बेस्रा गाइखेर मोजांखौ एकदम लोंजोब्बाय ओमफ्राय एसे दै लगायनानैसो होदां लोंनानै लागोनसै जोङो लामायाव ओंखारबानो सान्दुं दानै जोंना बिदिनो ओमफ्राय आङो दहाय होननाया सनाफोर औ थाइनै ना मा होनो बे माइरंखौ जोंहाबो मोनो आरोना माइया मालाय आवगोलनिफ्रायनो नाम दंखायो नालायसो स' मोनो आरो जोंहाबो जायो आंबो बेखौनो लांनानै जाहैयो एखमबा आगोलावहाय माजि बेखौनो लांनानै जाहैदोंमोन ओमफ्राय दा माइया आदि गायो नालाय आगोलाव थिखा होयोमोन हाया बारा गैखाया जोंना हा थिखा होबाथ' एसेल'सो मोनो ओमफ्राय आदि होबाय नालाय दा समान खरस गारनानैहाय माइया एसे बुरजा मोनो नालाय आं बेखौनो मिलाव होनानै लांबाय थायो आरो लामनानै स' आङो सान्दुंखौ एसे राहोबाथाय आंबो लामसै ओमफ्राय नैहाय ओंखारनाय लोगो लोगोनो बिदि फख्रि मोनो नालायथो ओमफ्राय एसे उन्दैफोरखौ गिलुं मोनो आरोना आङो फिसालायाबो अन्थाइ खुबैफैलाबाय थायो आंना खम जारला सोनाफोर जोंनि गामियावसो नै हंला हंलि बिदि स्रां आरोना माइया नैबेखौ देखायनो थिनदों नायदो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि बिगाबा मैगं बागान एसेल' आरोना मालाय आलु गायदों नै एसे ओमफ्रायहाय दुन्दियाबो दङ नै ओमफ्राय टमेट' ओमफ्राय बैयो नारेंखल जोंनिनो ओमफ्राय नैबे थाइजौ ओमफ्राय सिमानिफ्राय नैबे बाहागिनि आरोना जोंना बे बेरा सेरावनो ओरै ओंखारबानो जोंनिनो बेरा माया होनबाय नालायथो अरदाब बानायनायखौ देखायो नामा मैगं गायनायफोरखौसो देखायनांगौ दा होनबाय नालाय आं एसे देखायफैबाय आरोना सनाफोर नायदो गाज्रि मोननो नाङा बिगाबा मैगं बागान देखायनायखौ सनाफोर माइ बहनना लागोनसै बिराद खामानि दङ ओमफ्राय सनाफोर आंना बोरिया नै बिदि जिरायग्रा बानायदोंमोन थांनाय बोसोर नङा बोसोरनै जाबाय ओमफ्राय जि मोजां बानायदोंमोन आरो गाजोल गुजोल होनानैहाय माने बेहाय जिरायनो बिराद मोजां जायो नालाय जेनेबा गोजांनाय समावबो सान्दुङावहाय ओमफ्राय आरो गोलोमनाय समावबो सायायाव जिरायनो मोजां जायो नालायथो ओमफ्राय दा बायजोब्बाय आरोना बानायना गालांफिनगोन बियो फैबाथाय मालाबा ओमफ्राय हाबनाय लोगो मा मोनो आं मैया देखायखाबाय नोंथांमोननोहाय बेखौ डाबल देखायला रायगोन न'आव मानसिफ्रा मा देखायलाबाय थादों गोदाव सोराव होननानैहाय माइ दिहुनो जानजि खाफ्राबाय एबार गाखोबाय सासे आं आजावनोसै रेडि Once you go down, you must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies into place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies into place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. हागौ थलायबाय दा सान्दुङासो मायदि दुङो दुगैनानै लानोसै आङो दुगैनानै लागोन हाबाय सनाफोर जेने थेने माइथाइ लामस्रांबाय नालायथो ओमफ्राय जिबो सुबाय मैया गाननाय जोमनाय स्र' खालामनानै दुगैनानै लानो हाबाय एन टाइमावसो ओमफ्राय कारेन्ट थांबायना ओमफ्राय टेंकिनि दैजों दुगैनो बायो जा गुसु जायो नालायथो दंखल सायै दुगैबाय आरोना एक्सपिरियेन्स दंखायो सनाफोर दंखल सायै दुगैनायनि आगोलनिफ्रायनो बेनिफ्राय मा होनो बिबै फिसौ ओइथिं लामाथिं बेरायहैदों नानिखौ बानायनानै लांबाय नालाय आङो एसे न'नि अमखौ एसे फुजिनानै लानोसै सनाफोर माने आं साफ साफाय खालामसै दिनै समबार नालायथो फुङावनो साथि सालायो जोंहा ओरैनो बेलेग देसावहाय फुङाव लागाया बेलासियाव लागायो ओमफ्राय सुनानै दोनखायो आरो फुङावनो ओमफ्राय दिनै समबार नालाय फुं बेलासि जोंहा लागायो आरो ओमफ्राय मिरामिसबो जायो स' आङो बेखौ मावग्रोना लानोसै सनाफोर बे जोंनि टिभि रुम जोंनि रुमनियावनो माने गेजेराव टिभि रुम आरोना सनाफोर जोंनानै बे जोंनि टिभि रुम ओमफ्राय कारेन्टफोरा जोंना वेरिं खालामनो हाथ'वाखै फैसा थाखानि खोथा दं ओमफ्राय बेहाय जोंनि मा थायो आरोना इयावहाय बिबैया खोरखि जेवसो जोंना न'आनो जेने थेनेसो बेनिफ्रायहाय मा होनो नैबे टिभियाहाय माला बायनायमोन सनाफोर मिथिगौ ना जेब्लाहाय आंजों बोरायजों रायज्लायजेनदोंमोन आरोना फनावहायथ' बेहा टिभि बायनायनि लाहार फाहार जादोंमोन नालायथो सासे मानसिजों माने गावहा सुटियाव गैयामोन सासे मानसिखौ ओमफ्राय टिभि बायनायनि लाहार फाहार फैसा खोथा रायलायदोंमोन नालाय कनफारेन्स खालामनानै आंखौबो खोनासंहो होलायबाय आरोना अब्ला जोंहा टिभि गैयामोन नालाय दुगा होनो गावहा साख्रि मोनखाबायमोन नालायथो ओमफ्राय होमबा बे टिभियाहाय 16 बोसोर जाबाय माने आं रायलायनायाहाय 6 बोसोर रायलायखाबाय ओमफ्राय हाबा जादों हाबा जानाया 10 बोसोर जाबाय 16 बोसोर जाबाय टिभिया सोनाबाय खिबु गोलाव टिभिया जोरो दे मानिनांगोन फिसाजो गैयियावनो आं माबा आङो अमखौबो साफ साफाय खालामनानै लानोसै बाथि लागायग्रोना लानोसै आरो सनाफोर
साथि बाथिखौबो लगायस्रांनो हाबाय सनाफोर आङो माने आं भगबानखौ एसे फुजिनानै लाग्रोनो हाबाय बेनिफ्राय भिडिअखौबो आं दोनथ'नोसै सनाफोर फिसाजोआ बांनानै एसे दिगदार खालामहांबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ आपल'ड माला खालामनांगोन आंबो मिन्थिया शुट खालामदोंसो हय टावार बिराद प्रब्लेम आंहा आरोना सनाफोर एकदम साइडआव थांनानैसो खालामहैनांगौ थाब-थाबबो जायाना ओमफ्राय स' जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ फुरायनाय लांबाय आंनि न'खरनि हालोद न'खरनि एसे अबस्थाखौ नोंथांमोना देखायबाय आङो ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा माफ खालामदोलाय आरोना मा देखायलाबायो गोदाव सोराव होननानै स' आरो बिखुनजो बिमाखौबो नोंथांमोना देखायबाय आङो देखायनो लागा रावबो गैया सासे बेवाइ दङ ओमफ्राय बे गैयामोन ओमफ्राय एसे हेन्डिकेप आरो मानसिया आंना बेवाइयाहाय ओमफ्राय गैयामोन न'आवहाय आङो देखायनो मोनाखिसै मालाबा देखायनोसै आं नोंथांमोनखौ आरोना ओमफ्राय जोंनि न'निफ्राय ओंखारनाय लोगो बैयो स्कुल आरोना सनाफोर बेखौ आं नोंसोरनो खिन्थाबावबाय बे स्कुल एसामिस मिडियाम आरोना न'नि सेरावनोमोन स्कुलालाय ओमफ्राय एसामिस मिडियाम आरो आंहा गुफाजा माने एसेबो रोंथारा फोरोंनो फिसाफोरखौ मोरै फोरोंनो बिमाफ्रा एसे रोङाबा एसे बिमाफोरनिबो खामानि थायोना आं जाखिनि एसे सोलोंबोबाय रोंबोबाय बेखौबो आं जुदि फोरोंनो मोनलाबा एसामिस सोनानै ओमफ्राय आं गुफाजा बायदि थाबाय थानोसै स' बिनिखायनो जोङो माने बिदिनो डिसाइड खालामबाय आरोना बिमाया जेखौ एसे हायो बेखौ जोङो आवगायबाय आरो फोरोंनो बेनिफ्रायहाय जायफोरा आंनो बे शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर लाइक कमेन्ट खालामना गालांदोलाय शेयार खालामदो हायोबा मोजां मोनथारदोंबा ओमफ्राय फंबाय बिनानाव लोगोफोर भिडिअ हगारनायखौ आं एकदम नायनो हायाखै मानो होनबा नेटवार्कआनो गैया मा होननानै बुंनो बैथिं खनायाव थांबासो एसे मोनो आङो लामाथिं थांथारनांगौहाय ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअआव मोजां देखायनो कसिस खालामनो इन्ट्रेस्टिं देखायनो नोंसोरनो आं कसिस खालामगोन सोरनाबा दंबावखायो आंनाव मोजां बेयो सिम्पोल जाबाय आरोना आंनि न'खरखौ देखायनाय आंनि न'खरनि अबस्थाखौ देखायनाय बे सिम्पोल जाहैबाय आरोना सनाफोर स' थेंक इउ स' माच